Konda. Buria na saya. Buria. Buria dah. Halo. Saya apa bedi? Ada bilfang? Zakiato Buria. Ini jeng mana ini fैदोंमोन बेखौसो माथो नुवाखै. Jini fैयासैनो ha. Diनै माथो नुवाखैनो. गरम ना बुस्थुआ. नेहाबबो नुनाय नंला बायदिसो मोनबाय माथो. दाख्लैनि बेफ्रावनो बिराद दंमोनलै. हाग्रायाव हाबजालाबायनाय नङा. Golden langur नायनो होनना फैदोंमोन जोङो जंगलाव हाग्रामायाव खिन्थु नुनो मोनासै दिनै दाख्लै नुदोंमोन दा मासेबो गैया अबा हाग्रा गोथौआव थांजोबबाय गरमनि थाखायनो थायाखै. गरम बिलाइयाबो खिलिथ'वाखै ना बांद्राय हनै मै फिसा हाग्रानि बोरमा होनो खोनासंगोन आंनि गोसोनि खोथा बै दंफांफोरखौ मोजां नुदोंदां ना लान्थ'-लान्थ'नो एबार बिलाइ खिलिफिनजोबसिगोन ना बिसोरो ना रानखाबायसो बबे रानाखै खिलिफिनोब्रा ओइल'नो फिथाइ दंलायबावोसो एबार सामार सिजोनाव माने देसिडियास फरेस्ट जाहैबाय बियो देसिडियास ट्रिस लिभस शेड खालामग्रा एबार गोथां जावसिनसिगोन ओइ दाउआ हनै मा दाउ हनै दुलाबाथा हाबखोना माखो गैला बेखौ मोनला नोङो इब्रेग्रासो हाग्रायाव बियो गारि आवासावलाय बहा थाबावनो ओइलै खारलांबाय ओरैनो होसिगोन बेखौ होसोबा मोनो मा खालामनो होसोना लेफा फिसा ओरै खेबहरदो ओरैहाय अथ' फिसानो खथ्थ' मोदोम दङ बियो जुम खालामना ला नोलाय होसोना गोसोआलै हाग्रा बारियाव दाउ बिदिनो बिरा ससे गाहामल' थांनानै गिदिंबाय थानांगौ बेखौ मोनगौमोनदां खुबैलाबायबानो मोनो ना लोगोफोरजों आं नोंथांमोननो दुगैनायखौ देखायासै लांथिया फांथियाखाय एसे बोरैबा जायो नालाय नै जोंना दा लखनदाया होगासिनो सालायनाया माने